पार्टिखौ थाखा फैसा गैया होननानै मोनसे पार्टिखौ भारतआ जा उदां जाजेनदों बिनिफ्रायनो सरकार सालायनाय पार्टिखौ फैसा थाखा गैयाबो बुंनो हाया। राजनितिकआव हेल' হয় मोनसे मानसिफ्रा आइडियोल'जि आरो भबिष्यतखौ नुनानै आरो प्लेटफर्मखौ नायनानै मानसिफ्रा आवगायबोयो। दा बेखौ आइडियोल'जि एन्ड फिल'सफि बे मोननै प्लेटफर्मखौ आं नुनानै आंजों लोगोसे 350 प्लासनि सुबुंफ्रा जयनिं जानायखौ आं गोग्गादों आरो आइडियोल'जि एन्ड फिल'सफिखौ आं मोजां मोननानै आवगायबोदों कंग्रेस पार्टियाव। आरो कंग्रेस पार्टिखौ आं सानो बियो पलिटिकेल पार्टिल' नङा, बियो मोनसे ससियेलिज्म मोनसे प्लेटफर्म, ससियेलिज्म खामानि मावनायनि मोनसे प्लेटफर्म, बे हिसाबै आं आवगायदों। थाखा गैयै कंग्रेस दोलोआवहाय फैसा गैयै दोलोआव मा नुनानै नोंथांमोना गर्जन सारनि दोलोआवहाय जयेन जाफैखो एसे फोरमायना होब्ला मोजां जागोन। बेबायदि साननाय हनाया मानसिफोरनिया बेयो भुल बुजिनाय। खोथाया जाहैदों मोनफ्रोमबो बुस्थुआ थाखा फैसाजों जाया आरो पार्टिखौ थाखा फैसा गैया होननानै मोनसे पार्टिखौ भारतआ जा उदां जाजेनदों बिनिफ्रायनो सरकार सालायनाय पार्टिखौ फैसा थाखा गैयाबो बुंनो हाया। आरो खोथाया जाहैबाय फैसा थाखाजों गासिबो जाया। खोथाया जाहैबाय फैसाखौ जुदि लब जानानै नों राजनितिकआव जुदि सोलिनो नागिरदोंबा बे लं लास्टिं जाया, जायनि थाखाय दा मोनफ्रोमबो पार्टिया आलाय सिलाय जानो नागिरगासिनो दं। दा बेखौनो नोजोर बोनानै बेखौनो साननानै हनानै एनालाइज खालामनानै आं बे पार्टियाव जयनिं जादों। आंल' नङा, आंजों लोगोसे आं जोबोद प्राउड फिल खालामदों। आंजों लोगोसे 350 प्लास मानसिफ्रा सुबुंफ्रा जे जयनिं जादों, बे बुहुत बोलो गोरानि मोनसे हिन्स, बोलो रानायनि मोनसे हिन्स आरो जाबावगोननि खोथाखौ बुहुत सुबुङा होदों। बिनि थाखाय आं बुहुत गोजोननाय आरो इनकारेजमेन्ट गोसोआव फैदों आंनाव।